Hello guys, आंनि Bodo girl channel बरायनाय जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोनखौ नै आंना खानायानो अबस्था बेबायदि लेथ्रा जाना दं। डिउटिनिफ्राय दासो फैदों जोङो नै दुगैखांनानै मोखां सुखांनानै इदिनो जना दङ। दा ब्रेकफास्ट जानो थांनोसै। ओंखाम उखैसोबाय दाबो मोनजायाखै। नायलांबाय थादो। नै बिस्कुट बिसिबावबायसो आंहा साजों फुरि जाना फैखांनानैबो। Dia gelap capat. Betul dah. Mana naik? Hey. ये देखिए एयर कंडीशनर चड्डी Ada nggak cuma ada danger kok. Hostelers nalar lagi perlu kabur ya. Gila son lagi. Jangan mau no. इसके Nah, lagi perlu kamu jangan tangga jadi fansai tap nih. Mengapa dah hayo? Hak tak jaga. Kamu jangan tayang gasih. Kamu jangan ikut dekainya hala. 이통선에 그저 온답네 아무 거가 해요 남파는가 네 비오 갈게 다 살아 이렇게 보면 해 이렇게 무치랑 다 이래 감사한데 밤도 당이 남편이 벌리 벌리 그 작은 데서 mà dừng khăm ra nó mới thật nó cứ giờ gặp thật mình chết luôn con nên để cam mình như cái này chứ chỉ là chứ hả cam mình như vậy đi như vậy nên là đứa này Lưng con này lưng này xây ada James di mana ni ada James di mana sih lưng rồi mình này không lưng con नहीं कहा बेबी saya hai lưng kaya lưng nggak ada lưng dan mình này kok lưng ada kak lưng mấy thì sam không lưng nggak nge jas lah ba malah ba di kata lưng doang nge lưng sana ni Hello couple बाहर नी नजर आपको ना और दुंहाव गरम सिंबो दं बोथोरानो लोगोफोर शर्ट भिडिअ बानायनो नागिरदों नायलांबाय था माबायदि बानायदों आइ आंनो फैसा नांगौ खैदिन जाखो बुंनाया नहीं कहा बेबी हेलो एवरीवन नै आं आंनि मा जानो नागिरदों एक्टिं बानायनो नागिरदों नोंसोर नायलांबानो जाबाय आंखौहाय माबायदि एक्टिं बानायो नै सिनजुबो लाखाबाय फोथा फुनखाबाय नै मोजां नुदोंना नुवाखै लिपस्टिक फुननायाव फोथा फुननायाव सिनजु लानायाव नोंसोर आंनि एक्टिं नायलांबाय थाबानो आं मिथियाहाय मिथिया आं मिथिला आं जेबो मिथिला बिफानाव बिना लायो थां जेबो मिथिला आं बेफोरखौ हाखांलासो आं बिसोरखौ नुजागासिनो दासो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो दोनथ'नोसै जि एसे खालामबाय बेखौनो देखायबाय आं लोगोफोर दा दोनथ'नोसै भिडिअखौ बाय बाय